दिनै बिटिसि गोरोबथा सान। बिटिसि गोरोबथा सानखौ जायफोर मान होनो रोङा बिसोरहा बड'लेण्ड मुंख्लं खाम्फायाव फैनायनि अधिकार गैया। अधिकार गैया कारण बिसोरखौ माने आथिंजों जोखारदों बिसोरनि जे मुंख्लं जालांनाय जे जिउमा बेखौ आथिंजों जोगारदों बेखायनो अधिकारबो गैया बिस्रा बाव फैनायनि खालामदों बेहा अधिकार गैया बाव हाबनायनिबो। बुहुमा जेसेबांसिम थागोन मुंख्लंफोरनो मान बावलांबाय थागोन। बुहुमा जेसेबां दिन थागोन एसेबां दिन जोङो माने जोंनि गोरबोनि खुलुमनायखौ जों बावलांबाय थागोन। दिनैनि साना जारिमिनारि सान। दिनैनि साना जोंनि थाखाय माने मोनसे जारिमिनारि सान। दिनैनि साना जोंनि थाखाय माने मोनसे जारिमिनारि सान। बे सानखौ जेब्लायबो माने बे बुहुमा जेसेबां दिन थागोन एसेबां दिन जोङो माने जोंनि गोरबोनि खुलुमनायखौ जों बावलांबाय थागोन। दा बिथांमोननि नाजानायावनो जोङो बिटिसिखौ मोननो हादोंमोन जे जोंनि बड'लेण्ड एरियानि जे ओनसोल बे ओनसोला माब्लाबाबो जौगानायनि माने माबाखौ नुनो मोनाखैमोन। जेला हाग्रामा महिलारिनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव हाग्रामा महिलारिया अस्त्र दैनानै जेला सरकारनि बिरुद्धे नांदोंमोन बेवहाय गोबांथार जोंना माने बिर जोहोलावफ्रा सहिद जादोंमोन, मुंख्लं जादोंमोन। बिथांमोनहा गावनि जिउखौ बावनायनि उनाव 2003 सनाव माने दिनैनि सानाव माने हाग्रामा महिलारिया जे अस्त्र दैनानै आन्दलन खालामदोंमोन बेनि जाउनाव बे एकर्डखौ खालामनाय जादों। आरो बिनि उनावसो जोङो माने जौगानायनि माबाखौ महर मुस्रिखौ नुनो मोन्दों। दिनैनि जे अबस्था बे अबस्थाया नैबे हाग्रामा महिलारि बिथांनि एकर्डनि उनाव मोननाय अबस्था जोङो माने गोजों महरखौ जोङो नुनो मोन्दों। लामा सामा गासिबो जा अनुस्थानफोरखौ जों मोननो हादों। बे गतिके बिथांमोननि जे मुंख्लं जालांनाय बे मुंख्लं जालांनाय माबा जिउखौ जोंहा दिनै गोसोखांनांगौ सान। बे हिसाबै जों बेखौ जेब्लायबो जोङो मानिलांबाय थागोन। धर्म बिथांमोना जेबो माने खस्थ' खालामाखै। बिसोरो ओरैनो माने बड'लेण्ड होननानै माने प्रमद बर'आ आन्दलन खालामदों, लैहोर लैहोर मानसि लेंदों। बेहा गावनि लिडारशिपखौ लाखिनो थाखायसो बियो माने एबसु संगठनखौ बाहायदोंमोन। दिनै बे गमामायै जुदि आन्दलनखौ खालाममारदोंमोनबा जोंनि थाबोनाय माखासे मोन्थायखौ मोननो थाखाय आन्दलनखौ खालामदोंमोनब्ला दिनै बिटिसिनि जि अधिकार जि मोन्थाय बे मोन्थायखौ खर्ब खालामनानै बे एकर्डखौ खालामनाय नङामोन। जों जिखिनि मोनदों बेखौनो बियो थब्लं गब्लं खालामनानै जिराब फाराब खालामनानै बियो एकर्ड खालामदों। जायनि थाखाय जोंहा जिखिनि अधिकार दङ मोनदोंमोन बे मोन्थायखौ बियो सेस खालामनानै होदों। गतिके बिथांमोनहा अधिकारबो गैया, बिसोरो बेयाव फैनायनि अधिकार गैया। खारन बिसोरखौ माने आथिंजों जोखारदों बिसोरनि जे मुंख्लं जालांनाय जे जिउमा बेखौ आथिंजों जोगारदों बेखायनो अधिकारबो गैया बिस्रा बाव फैनायनि। आरो बिस्रा अनुभबबो गैया, मोनदांथिखायाखै। जायनि जाउनाव दिनै जों बे अबस्थायाव सफैदों। बेखौ बियो सेरलां फारलां जिहेथु खालामदों बेहा अधिकार गैया बाव हाबनायनिबो।